खुलुमबाय बयखौबो गोरलै सलुशन इउट्यूब चेनेलसिम फिन बरायहरनाय जाबाय। तो दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों इन्डियान नेभिनि जा मोनसे गोदान रिक्रुटमेन्ट ओंखारदों बेनि सायाव एसे सावरायगोन। तो ओंखायनो जायफोर फरायसाफोरा बे इन्डियान नेभिनि साख्रिखौ एप्लाइ खालामगोन होनना सानदों बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो दंब्ला बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। तो दोङो जोंनिया मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बेनो जाबाय जोंनिया इन्डियान नेभिनिफ्राय आरो बे जोंनिया फर मेट्रिक रिक्रुटमेन्ट एमआर होनना बुंनाय जायो। माने बे पस्टखौ जोंनिया एमआर होननानै बुंनाय जायो आरोना। बे जोंनिया अनलि फर मेट्रिक केन्डिडेटनि थाखाय जायफोरा मेट्रिक आनजादाव पास जादों बिथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बे जोंनिया जा जब बे जोंनिया अक्ट'बरनि 2021 निफ्राय जोंनिया स्टार्ट जागोन। मा होनदों मोजां अपरचुनिटि जायफोर फरायसाफोरा क्लास 10 पास जाखांबाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बे साख्रिया जोंनिया अक्ट'बरनिफ्राय जोंनिया स्टार्ट जागोन। आरो बे जोंनिया टटेल नाम्बार अफ पस्टआ जादों जोंनिया 350 निया। आरो बे 350 जननि बादाव जोंनिया मा होनदों 1750 जन बे जा जोंनिया बे एग्जामनि थाखाय जोंना हमना ला 1 लाख जन एप्लाइ खालामदोंब्लाबो बे 1 लाख जनखौ जोंना गासैखौबो जोंना बे माबानि थाखाय मा होनदों साख्रिनि थाखाय लिंहरनाय नङा आरोना। बेवहाय लिरनाय बायदिबा माने जोंनिया 1750 जन जोंनिया लिंहरनाय जागोन। तो ओंखायनो बे आंनिबा जायफोरा मार्कस मेट्रिकआव मार्कसखौ बारा मोनदों बिथांमोना सिलेक्सन जानायनि चान्सआ बांद्राय दं। आरो बेनिया एडुकेसन क्वालिफिकेसनखौथ' जोङो सावरायखाबाय निया मेट्रिकुलेसन जोंनिया मा जानांगोन क्लास 10 पास जानांगोन। ओमफ्राय जोंनिया बेवहाय जब स्पेसिफिकेसन जोंनिया मा जबा बे क्लास 10नि मा बहा डिपार्टमेन्टआव जब ओंखारगोन निया बेवहाय स्पेसिफाइ खालामनो हादों। जोंनिया 7 होननाय मुङावबो पस्ट थिसनगोन। बेनिफ्राय स्टिवार्ड बेनिफ्राय जोंनिया माने बे हाइजेनिस्ट बे मोनथाम बाहागोआव एमआरआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो जोंना एज क्राइटेरिया माने बैसोनि जोंनिया बैसोआबो जोंनिया देरसिनबो हानाय नङा। जायनि बैसोआ माने 1 एप्रिल 2001 निफ्राय 30 सेप्टेम्बर 2004 नि गेजेराव जोनोम मोनदोंमोन बिथांमोनासो एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ गोसो होना नायबानो जाबाय जायफोर फरायसानि बैसोआ 2000 एप्रिलनिफ्राय 2004 नि 30 सेप्टेम्बरनि गेजेराव जोनोम मोनदोंमोन बिथांमोनासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो नेक्स्टआव नायलाय नेक्स्टआव जोंनिया दरमाहानि बागै सावरायलायनोसै। तो डिउरिं द इनिशियल ट्रेनिं पिरियड ए स्टाइपेन्ड अफ रेस्ट 14,600 जोंनिया ट्रेनिंनि टाइमाव 14,600 मोननाय जागोन। बेनिफ्राय जेब्ला नोंना ट्रेनिंआ कमप्लिट जागोन अब्ला नोंना बे डिफेन्सआव माबायदि बेसिक पे होयो स्केल बेबायदिनो नोंथांनि माबाया मोनगोन आरोना। तो नायदोनिया 21,700 निफ्राय स्टार्टिं जागोन आप टु 69,100 सिम। आरो नोंना नैया ग्रेड पेबो एक्सट्रा थाबावगोन। ओमफ्राय प्रमोसननि बाथ्रा बुङोबा बेवहाय नोंना प्रमोसन जानायबो चान्स दङ। ओमफ्राय प्रमोसन प्रस्पेक्ट एक्जिस्ट आप टु द रेंक अफ मास्टार चिफ पेटि अफिसार निया बेसिम बे लेभेलसिम नोंना प्रमोसन जागोन होननानै बेवहाय बुंनो हादों। आरो बे प्रमोसन जाबा माने बे पस्टआव नोंहा जुदि प्रमोसन जाहैयोबा नोंनि दरमाया जेन इनक्रिज जालांगोन 47,600 निफ्राय 1,51,100 आरो प्लास 5,200 ग्रेड पे मोननायनि अनगायैबो जोंनिया डिए मोनगोन होननानै बुंनो हादों आरोना बेहाय। बेनिफ्राय जोंनिया नैबे प्रि रिक्वेसाइट होननानै मोननैसो माने बेनि अनगायैबो माने नोंना नै दरमा मोननायनि अनगायैबो आलदा जा फुड एकमडेसन एस पार बेबायदि माने मोननो हागोन आरोना। फुडबो मोनगोन जानायबो बा एकमडेसन थानायबो सुबिदा मोनगोन। बेनिफ्राय रिडिं मेटेरियेल्स बेफोरखौबो मोनगोन इउनिफर्म बेफोरखौबो मोनगोन होनना बुंदों आरोना। ओमफ्राय बेफोरखौ नोंथांमोना फरायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय इन्सुरेन्स कभार होनना बुंदों निया ओमफ्राय 50 लाखसनि इन्सुरेन्सबो मोनगोन होननानै बुंदों आरोना बेवहाय। ओमफ्राय नेक्स्ट नायलायनोसै। नेक्स्ट जोंनिया जोंनि मेन बाहागोआ जाबाय जोंना सिलेक्सन क्राइटेरिया। जोङो एप्लाइ खालामनायनि उनाव जोङो सिलेक्सन क्राइटेरियाखौ मिथिनाया जोबोर मोजां। दा बेवहाय जोंना सिलेक्सन क्राइटेरिया होनना बुंनो थाङोबा फार्स्ट अफ अल जोंनिया जायफोरा नै 1,750 नि गेजेराव जोंना
मोनहैयो थांनो अब्ला जोंना रिटेन एग्जाम जाग्रोगोन बे रिटेन एग्जामा जोंना अबजेक्टिभ टाइप हिन्दी आरो इंलिश लैंग्वेज बोथ बाय लैंग्वेजआव थागोन बेनिफ्राय जोंनिया दुरेशन अफ एग्जामिनेशन विल बी 30 मिनिट्स बांद्राय गोरा जानाय नङा आरोना जोंनिया क्लास 10 लेभेलनि सिलेबासखौ जोङो जुदि रोंजोबगौबा अब्ला नोंना अबभियासलि पास जागोन आरो जोंनिया अलरेडि जों बेफोरनि भिडिअखौ जोङो क्लास 10 9 फोरनि बनायखाना होनाय जाखाबाय जोंनिया मेथ साइन्स बेफोरनो फैगोन आरो इंलिशफोरनियाबो ओमफ्राय जेब्ला नोंहा रिटेन एग्जाम पास जागोन अब्ला नोंना फिजिकल फिटनेस माने खारनाय जागोन आरोना बे खारनाय जागोन 1.6 किलोमिटार खारनांगोन 7 मिनिटनि गेजेराव बेनिफ्राय 20 उठक बैठक माने स्क्वाट्स माने जलाय उथिलाय खालामनांगोन बेनिफ्राय 10 पुशआप 10 मा खालामनांगोन 10 बार पुशआप खालामनांगोन बेनिफ्राय बेखौ गावनि रिक्सआव खालामनांगोन होनना बुंदों आरोना स' डेट एट दियार ओन रिक्स माने नोंहा बे खालामनो माबाफोर जुदि जखम जायोबा बे माने बे इण्डियान नेभिया जेबो नोंनि बे माबाखौ लानाय नङा आरोना नोङो नोंनि गावनि रिक्सआव नोङो खारनो थांनांगोन ओमफ्राय मेरिट लिस्टआ जोंनिया नियानाय मेरिट लिस्ट एप्रक्सिमेटलि 450 केन्डिडेट विल बी माबानि थाखाय जोंनिया मेडिकेल जोंनिया जिहेतु मेडिकेल एग्जामा लास्टआवसो जागोन ओंखायनो जोंनिया मेरिट लिस्टआव 450 जोंनिया सिलेक्सन होग्रोगोन बिनिफ्राय बे 450 नि बादाव जोंनिया पस्टआथ' जोंनिया पस्टआथ' 450 गैयामोन पस्टआ 450 नि ख्रुइथ' जोंनिया खम दोङोमोन बेनिखायनो जायफोरा जोंनिया नाम्बार अफ पस्टआ बेसेबांमोन नाम्बार अफ पस्टआ 350 बाट बिनि बादाव 350 नि बादाव जोंनिया बेसेबां लाखिगोन जोंनिया 450 फर मेडिकेलनि थाखाय आरोना ओमफ्राय जा मेडिकेलाव जोंनिया 100खौ माइनास खालामनानै 350खौ जोंना लाखिनाय जागोन एबार नेक्स्ट नायदो बेनिफ्राय माबायदि एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेखौ थ' बे साख्रिया जोंनिया 19 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम जोंनिया एप्लाइआ जागोन एकदम जोबोर खम डेटआ होदों 19निफ्राय 23 बुंनो थाङोबा 4 डेजनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन थ' जोबोर मानसियानो एप्लाइ खालामगोन आरोना बेखौ थ' दा इनिफ्राय नाय बेयाव थांनानै नोंथांमोना बे इण्डियान नेभिनि अफिसियेल वेबसाइट www.joinindiannavy.gov.in बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन थ' दा बे जोंनिया जा एप्लाइ बेयो 23 जुलाइआवनो जोबहैगोन थ' ओंखायनो जल्दि खालामबानो जाबाय 19निफ्राय 23 जुलाइनि गेजेराव ओमफ्राय जोंना बेयो अफलाइन जानाय नङा अनलाइन जाहैगोन आरोना थ' ओंखायनो निया फट'ग्राफफोरखौ मोजां होनो होदों दा फट'ग्राफ टु बि आपल'डेड शुड बि अफ गुड क्वालिटि विथ ब्लु बेकग्राउन्ड बेफोरखौ नायना लाबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव बिनि जा नटिफिकेसननि लिंक बेखौ होनो हागोन थ' नोंथांमोना सिन्था खालामनो गोनांथि गैया आरो जायफोरा मार्क्स बारा मोन्दों मेट्रिकआव अभियासलि बिथांमोननि सिलेक्सना एसे जागोन चान्सआ बारा दं होननानै जोङो सानजायो आरोना गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय बाय